खुलुमबाय आं दिनै मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों बे कन्टेन्टआव आं स्पेशली आथिखालाव ट्रेन्डिं जाबाय थानाय मोनसे जाथाय जाय जाथायानो जाहैबाय बर'फोरखौ बुहुम दरबाराव एस ए मास्टार रेस हिसाबै बिमुं होनो थाखाय बर' जातिखौ थां आरो थै डु अर डाइ मोन्थोरजों बर' जातिखौ फोजाखांग्रा बड'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बर'फोरनो गिबियावनो आसामनिफ्राय आलादा जानानै बर'नि राव हारिमु सोदोमस्रिखौ माबोरै फोथांना लाखिनो हायो बिनि सायाव बेस खालामनानै बिथाङा थां आरो थांनो थानो हो बे मोन्थोरजों बिथाङा दावहा नांदोंमोन आरो बिथाङा खम समनि गेजेरावनो बर'फोरनो बर' जातिनि राव हारिमु सोदोमस्रिखौ मोजां मोननो फोरोंलांदोंमोन आरो बर'नि थैयाव आलादा बर' रायजो सोरजिनायनि जि सिमां बे सिमांनि जि गाजा बेखौ बयनिबो गोरबो बिखायाव गायसननानै गालांनो हादोंमोन। नाथाय खोब दुखुनांथाव खोथा दिनै बड'फानि होलांनाय माखासे बिदिन्थिफोरखौ लानानैनो जोंनि गेजेराव गोबां दैदेनगिरि जोनोम जाबाय आरो बिथां दैदेनगिरिफ्रा सोरबाया बर' जातिनि थांनाय थैनायखौ लानानै खामानि मावबोदों आरो सोरबाया असमिया जातिनि आखाइनि फुथुला जानानै बर' जातिखौ फानबायनानै गाव कौटि थाखानि बिगोमा आरो दालान गारि मटर लानानै दिनै राजा महाराजाफोर बादि सोरबाया रायजो जागासिनो दङ। नाथाय बड'फानि आइडिय'लजिया जोंनि खायसे दैदेनगिरिखौ खालि दोहोनि जानाय बा कौटि जानानै राजा महाराजाफोर बायदि गावनि बिसि फिसाजों रायजो जानायनि खोथाखौ बिथाङा जोंनो फोरोंलाङाखैमोन। नाथाय जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा आथिखालाव अभार स्मार्ट पलिटिशियान जानो थांनानै दिनै बर'नि राव हारिमु सोदोमस्रिखौ बिथांमोना सानफा एफा मोस्लेद खालामलांनायनि जि मोन्थोर बेजों गोरोबनानै थामहिनबा असमिया माहारिजों गोरोबनानै दिनै खामानि मावनानै जोंनि मोनखानाय माखासे मोनथायफोरखौ दिनै खोमाना लाबाय। बेखौ मोनफिननो थाखाय जोंनि गेजेराव माखासे थाखोनि सुबुङा बर' सेन्टिमेन्टखौ लानानै दिनै खामानि मावबाय थादों। बे जोंनि थाखाय खोब नोजोर होनो गोनां। नाथाय दुखुनांथाव खोथायासो जाहैबाय बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ अरायसम बुहुम दरबाराव जोंखोलै लाखिलांनायजों लोगोसे बर' जातिखौ रैखाथि खालामनायनि जि मिशन बे मिशनखौ लानानै खायसे दैदेनगिरिफ्रा खामानि मावबोदों। सोरबाया फरायसा आफादजों सोरबाया पलिटिकेल पार्टिजों लोब्बा लानानै खामानि मावबोदों। बेबादिनो दिल्ली बादि राजखान्थियारि नोगोरमायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा गायसननायजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग मुंनि लामा फोसावनायनि उनाव दिनै बजालि हायार सेकेन्डारिनि सासे नेहाद फोरोंगिरिया फादार अफ बड'सखौ दिनै जाबादि मानहानि खालामदों बेखौ लानानै जोंनि माखासे लिडिं अर्गेनाइजेसनफ्रा दासिमबो जाबादि रिएक्सन होनांगौमोन आरो बिथांनि सायाव जाबादि इनिशिएटिभ लानांगौमोन बेखौ इनिशिएटिभ लानायखौ जों नुनो मोनाखै। आथिखालाव बिथां अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देखेब नार्जारी आरो बनसुनि माखासे दैदेनगिरिफ्रा बिथां रन्जित देखानि सायाव नेसेसिटी एक्शन लानो थाखाय खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों आरो खायसे दैदेनगिरिफ्रा नाथाय राजखान्थि भाबै बोनजानायनि जाउनाव दिनै रन्जित देखानि सोमोन्दै इभेन जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर'आबो बिनि सायाव जेबो खोथा बुंनायखौ जों नुनो मोनाखै। गोसो जायोब्ला बिथां रन्जित देखानि साख्रिखौ
जायोब्ला बिनि सायाव केस फाइल खालामनानै बिनि सायाव हाइकर्ट गेलेनानै बिनि सायाव केस खालामनानै गासै बर' अर्गेनाइजारफ्रा खौसे जानानै बिनि सायाव लोब लोब ओंखारनानै दिनै खामानि मावनो हानांगौमोन, नाथाय बेखौ हानायखौ जों नुनो मोनाखै। बिनि जाहोना बेबो जानो हागौ फैबाय थानाय बिसायख'थियाव असमिया माहारिफोरनिफ्राय भट मोननायनि जानथायाव थागोन नामा बेखौ साननानैबो बिथांमोना बेफोर हाबाफारिखौ लायाखैबो जानो हागौ। नाथाय बे खोब दुखुनांथावना खोथा, जायनि दैदेननायाव जायनि थिननायाव दिनै बर'फ्रा बिएलटिनि जोहै 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरि बिटिसि मुंनि मोनसे खुंथाइ मोनबाय, 6 सिडुल काउन्सिल, आरो जाय काउन्सिलनि जोहै 8 सिडुलाव बर' रावा गायसनजाबाय। बेफोरबायदि मान मर्यादा मोननाय आरो काउन्सिलखौ जौगानायनि गोबां बिफाव आरो पलिटिकेल लेसनफोरखौ बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानानै नन पलिटिकेल भाबै बिथाङा गोबां हांगामा खालामदोंमोन। बे हांगामानि फिथाइ महरैनो बिएलटिनि नाजानायाव दिनै बर'फ्रा बिटिसि मोनबाय। बियो जोंनि थाखाय खोब बाख्नायथावना खोथा आरो देरगाथावना खोथा। नाथाय खोथाया जाहैबाय आथिखालाव जोंनि मोनखानाय बिटिसिनि गोहोफ्रा दिनै थेर बेथेर जालांगासिनो दं। बिनि जाहोना जाबाय जोंनि माखासे दालालि दैदेनगिरिफ्रा असमिया कमिउनिटिनि खायसे केबिनेट मिनिस्टारफोरनि थुनज्लायनायाव एबा बिथांमोननि गाइडलाइनाव सोलिनानै दिनै बर'नि मोन्थाइफोरखौ खोमाना लाजोबनायखौ जों नुनो मोनदों। इभेन आथिखालाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव जाबादि खोथा बुंदों, बिथांखौ सासे उदखारि बमा बारुदजों गेलेग्रा, लोगोसे बिथांनि दैदेननायावनो हाजार हाजार मानसिफ्रा थैनांदोंमोन, बेफोरबादि सुबुंखौ एफाबांमानि गोजौ मानदान्दानि सन्मान होनाया मिनिथावना होननानै बजालि हायार सेकेन्डारिनि सासे फोरोंगिरि रन्जित टेकाया बर' जातिखौ लाजि फोनांनाया बियो खालि बड'फाखौल' लाजि फोनांनाय, बड'साखौल' दागो फुंनाय बे नङा। जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय 35 लाख सुबुं बिसान थानाय मोनसे जातिफोरजों लोगोसे दुलाराय आसामनि बर'फोरखौनो मोनसे उग्रपन्थी बा हन्त्रागबादि जाति हिसाबै बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों दिनै दिन्थिना होबाय। बिनि सायाव लिडिं अर्गेनाइजेसनफ्रा थाबैनो इनिशिएटिभ लानांगौ आरो बिथांखौ थाबैनो बिसार खालामनायनि जोहै आसाम सरकार आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ नारसिननानै बिथांनि साख्रिखौ जेरैखि जाया जोङो बोखारनो नाजानांगौ आरो बिथांखौ सासे दाय गैयै सुबुंखौ उदखारिजों रुजुनानै मानहानि खालामनायनि थाखाय बिथांखौ मानहानि गसरबो केस होनो हायो आरो बर' जातिखौ अपमान होनायनि थाखाय बिथांनि सायाव बर'नि गासै लिडिं अर्गेनाइजेसनफ्रा खौसे जालायनानै बिथां रन्जित टेकाखौ नि साख्रिखौ थाबैनो फोजोबनाय एबा सासपेन्ड खालामनांगौ होननानै जों दाबिनो हानाय माखासे वे दंब्लाबो दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा बबा जानानै दंबाय दं। मानोना जोंनि गोबां दैदेनगिरिफ्रानो दिनै बड'फाखौ मान होयो, बड'फाखौ खुलुमो आरो दाब दाब जायगायाव बड'फानि आइडिय'लजि फिलसफिखौ फोसावनो थाखाय बिथांनि मुसुखाखौ गुवाहाटी, दिल्ली, मुम्बाइ बायदि जायगाफ्राव गायसनदों। दा बेफोरो जोंनि थाखाय खोब मोजां खोथा। नाथाय बिथां बड'फा बादिखौ मान होनायखौ दिनै बिथाङा सुखुवाखै। बिथाङा बुंदों सासे हन्त्रागबादिखौ एसेबां सन्मान होनाय, जाय बमा बारुदनि जोहै गोबां मानसिनि जिउखौ थेर बेथेर खालामदोंमोन आरो जाय हिंसा आरो मुगैथावना बारहावाखौ फोसावदोंमोन आरो बै दाबिफ्रा दा पुरन जाबाय नामा आरो बिथांनि मा आदर्शफोर समाजाव गालांखो आरो बिथाङा बर' जातिखौ बेसेबां गोजौ जौगाखांहोखो, बियो मिनिथावना आरो मोनसे अशुभ बार्ता थामहिनबा गाज्रि खौरां होननानै बुंदों।
दा बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव थाबैनो इनिसिएटिभ लानांगौ। बर'नि बिफानि मुङै मिथिजानाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माहारियारि आफादजों गोथौसिन सोमोन्दो दंमोन। नाथाय उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ हन्त्राकबादि होनना बुंग्रा रन्जित देखानि बागै दिनै आबसुआ जेबो फिनजाथाय होआखिसै। फिनजाथाय होनो गोनां बाथ्रा नङा होननानै एबसुआ सानो नामा? बे खोथाखौ बुंदों तामुलपुरनि फैलाव ब्रह्म बिथाङा बुंदों बर'नि बिफा मिथिजानाय उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर'नि माहारियारि आफाद एबसुजोंसो गोथौसिन सोमोन्दो दंमोन। नाथाय उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ हन्त्राकबादि होननानै बुंग्रा रन्जित देखानि बागै एबसुआ दासिमबो जेबो फिनजाथाय होआखिसै। फिनजाथाय होनो गोनां बाथ्रा नङा होननानै एबसुआ सानो नामा होननानै बिथां फैलाव ब्रह्मआ रिएक्सन होदों। नंगौ, दिनैसिम जोङो मोननैसो आफादनि अनगायै उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सासे हन्त्राकबादि हाथियार दैबायग्राजों सोमोन्दो थाग्रा सासे उदखारि होननानै बुंनाय खोथाखौ लानानै एगेन्सै खोथा बुंनाय मोननैसोल' आफादखौल' जों नुनो मोनदों। नाथाय माखासे सुबुंफ्रा नुबाबो नुयै जानानै दंबाय दं। बेनिखायनो बड'फाखौ दिनै लाजि फोनांनाया दिनैनि बर' समाजखौल' लाजि फोनांनाय जायाखै। बियो बर' जाथिनि थाखाय जाय सुबुङा गावनि जिउखौ फोजोबनानै बर'खौ सिबिनायनि जि असिला लानानै मिजिं थिदोंमोन। दा आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला। बे भिडिअखौ जाहाथे दुलाराय बर' माहारिफ्रा मोननो हानाय बादि नोंथांमोना गाव गावनि लोगो दिगिफोरनो शेयार खालामना हो आरो बेखौ गासै बर'नि गेजेराव फोसावनायनि जोहै मोनसे नेशनेल स्पिरिट लाबोनायनि जोहै जाहाथे रन्जित देखा मुंनि सासे सुबुंखौ जों माब्रै बेफोरबादि बुंनायनिफ्राय जानथायाव लाखिनो हायो बेखौ जाहाथे असमनि रायजो राजाफोरनो जों दिन्थिनो हायो बेखौ मिजिं थिबाय। जोबथायाव जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि फेसबुकखौ फल' खालामना ला आरो JSP Advice 365 इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांनिसिम सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि।